दा गोबांथार जयनिं जाबाय आरो नै UPPL आवहाय गोबां गुबुन गुबुन दोलोफ्राव दंमोन दा नायदो नै गोबांथार जाथि जनगोष्ठीफोरा बेबायदिनो UPPL नि आदर्शखौ मोजां मोननानै जयनिं जादों आरो नै दिनै बे फाथाबारि BCDC नि सिङाव थानाय फाथाबारियाव गोबांथार गुबुन गुबुन दोलोनिफ्राय लोब लोब फैनानै UPPL आव जयनिं जानायखौ नुनो मोनदों दा सारा बिनि बागै फंनैसो मेसेज होनो थाखाय खावलायदों। दिनै पूरा बिटिआर नाङैनो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव जि मोनसे गोदान मोनसे जारिमिन गालांनाय जोंनि हालामाव स्पेशली बिटिआरआव जे गोजोन आरो शान्ति आरो उन्नति बे मथ'खौ दिनै गासिबो श्रेणी गासिबो लेयारनि थाखोनि रायजो राजाया हमदांनो हादों। बेनिखायनो दिनैनि सिमायाव फाथाबारियाव दिनै 100निबो बारा दिनै BPF आरो कंग्रेसनि स्पेशली जोंनि राभा आरो बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा आरो गुरखा बे मोनथाम जि माने हारि दङ बिथांमोना दिनै UPPL दोलोआव जगदान जादों आरो बिनिफ्राय मोनसे मेसेज जों फैगौ जि जोंहा बिधान सभा दङ बाइ इलेक्शन बेवहाय क्लियार मेसेज मोनसे थांदों जे निसिमा हिसाबै एबार खमसे खम 35,000 भटआ बेवहाय फिक्स दङ बे खोथाया दिनै एखेबारे रोखा जादों। दा सारा गोबांथार गामिफोरावनो गिदिंगासिनो दङ दा सारा गोबां आं बुजिबाय गोबां रायजोखौ आं खोथा होदों आरो आं होनदों आङो जिखिनि रायजोनि खोथा होदों आं बे खोथा माखासेखौ आंनि समस्ति बायदि आङो बेखौहाय निसिमा बायदि नङा आंनि मसलपुर समस्ति बायदि आं जेसेबां दिन बेवहाय थागोन फैगौ BTC इलेक्शननि लास्ट दिनहालागै आं बेवहाय इनचार्ज हिसाबै खामानि मावगोन आरो BTC इलेक्शनखौबो बेवहाय जोंनि UPPL दोलोखौ देरहाहोनायाव आं खामानि मावगोन आरो बिदिनो बेवहाय होनाय मन्दिर बानायनाय बेवहाय होनाय सेंग्राफोरनो अमा फार्म बानायनाय बेवहाय होनाय आंनि आब'मोननो बोरमा फार्म बानायनाय बेवहाय होनाय जि माने हांसो फार्म बानायनाय दाउ फार्म बानायनाय बे गासिबखौबो बे बोसोराव आं बिसोरनो मावजोबथारना होगोन बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियायाव बा नोंथां इउटिउबारमोनखौ आङो दिनैनो रोखा खोन्थाबाय। बिनिखायनो जेसेबां निसिमायाव जोंहा BPF खालामग्रा रायजो राजाफोर दङ आं बे आं आब'मोनखौ खावलायगासिनो दङ मांबार जोंजों कानेक्सन जानांगौ स्पेशली आंखौ होनदों आङो जेराव थाङो आंनि आदा BPF मोना आंनि फंबाय BPF मोना आंनि आब' BPF मोना आंजों लोगो हमनांगौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जोंनि UPPL आव ज' जानानै प्रमद बर' बिथांखौ देरहाहोनायाव खामानि मावनांगौ। गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय। आं खोथा होबायथ' मुसाहारि नम्बर 2 हलमागाव कदमखला BCDC बिक्रम बाग्लारि पश्चिम एंखरबारि कदमखला BCDC भूमिराज बसुमतारी नम्बर 2 हलमागाव कदमखला BCDC मिथिसार बसुमतारी सोमखोर ब्रह्म सिमां दैमारि सोमखोर ब्रह्म अमा फारामखौसो मोजां मोनथारो आंना नोंलाय नों फैबाय जाखांबाय लाद' होबायानो आङो दे महिलाफोर दाबावैनो मोनगोन बर'बाबो हरखुमागोन आं কি পালন করব ছাগলি কি নহয় কমিও 5 জন জমা হবে 5 জন অকলে নোৱাৰি মনজুলা রাভা বিলাকে গাহৰি পুৰিব লাগে আৰু কিবা বেলেগ আন্দুৰি রাভা সুশি রাভা এবার কত নিহিলিবি আমি খুজাগিলা পাইলে আমরা নাম নামগিলা পাব দি আছে রঠন রাভা রাভা সবিনাথ রাভা সপন রাভা অরুণ রাভা পরমেশ্বর রাভা
इधर बना क्या मुझ दिखाई दी तो इमान दूर मानो मैं आवाज़ बना हाँ दिखाई दी जो लोग आई नील बहादुर एकदम सीधा mau corona ya boleh sana ini. Ada corona sih. Kali. Jalan ada ya sih. दा गोबांथार जयनिं जाबाय आरो नै UPPL आवहाय दा गोबां गुबुन गुबुन दोलोफ्राव दंमोन दा नायदो नै गोबांथार जाथि जनगोष्ठीफोरा बेबायदिनो UPPL नि आदर्शखौ मोजां मोननानै जयनिं जादों आरो नै মই সিনবালা কোনা ফটো চাইছা दा जयनिं जादों आरो गोबांनि long live promote Boro long live promote Boro long live Rakesh Brahmo long live Rakesh Brahmo long live Nirmal Kumar Brahmo long live Nirmal Kumar Brahmo long live Joint Devotion long live Joint Devotion long live